लावजो दाउ गोरान संगासिनो नै गोदौगासिनो उनाव गलापिनोलाय मा संदों मा सङा उन्दैखौलाय मोनबाय जोंनि ओंख्रिया पानिलावजो दाउ बेदर गोरान नै लोगोफोर मोनबाय जोंनिया उनाव गलापिनो जोंहा ना मानै मा बानायनो बेखौ फुदुंनानै दं ओरैनो जेब जेब खालामनानै जोंनियासो गोथाव जाथारबाय मोदोमलायदो सं बारा होआखै आं एसे होदों बेफोरबाय दे सबाय जानांगौ जोंहा बाबुखौ बिबैया नेगासिनो दङ ओमफ्राय बिथिं नै हासबेन्डआ आंनो ओंखाम खुरनानै होफैबाय मा ओंख्रि इयो ना सें फुदुंनाय आरोना लोगोफोर थाव होआखै ओमफ्राय बिथिं जा नै हासबेन्डना लकेल दाउ गोरानजों लाव ना बा मालायसो सबायजों गाबोन सङोनो संख्रिखौ ओमफ्राय दैयालाय बोरै नोंनालाय ओमफ्राय आंनाथ' दै गुदुंसो नांगौमोन ना फ्लाक्सआव दङ दैया जानोसै नै हौवा हिन्जाव जानोसै टाइमाबो जाबायना बाबुजों थायै थायैनो एकदमबारे टाइमखौनो पात्ता मोना सानजौफुनि ओंखाम मा टाइमाव जानांगो 3टा 4टा जालांबाय बाबुजों उन्दुफाना थाबाय सानैबो दसे गोबावैनो गोथाव जायाखै ओंख्रिया दरसे जानि हर आं दानखौथ' नोंखौ जाफानो बायो जानो लुगैनो जाया दे जाया नैबे ना सें फुदुंनाय ना रुनाय होननांगोनथाय थाव होआखै नालाय जानोसै आंहा बेजोंनो ओंखाम जाखांबाय लोगोफोर मालाय हासबेन्ड मोनासो जि गोथाव मोदोमजोबनाय एकदम मोदोमफ्रुनो लकेल दाउ बेदर गोरानजों लावजों संनानै जाबाय आरोना मालाय जि गोथाव ना आंहासो मोनजायासै ओमफ्राय आंनाबो गोथावानो जादों ना सें माने रुनाय बायदियानो आरोना मानो होनबा थाव होआखै नालाय रुनायानो होनजागोन ना रुनायबाबो गोथाव जादोंमोन जि गोबाव संखायो ओमफ्राय फोरानजोबनानै आथा खुरिल' दोनो आरोना ओंखायनो गोथाव जायो आंनाबो आइया संना होदोंमोन जाबाय गोथावनो ओमफ्रायो बयबो सोंहरबाय दंमोन नालाय बाबुनि नामखौ मा दोनखो होननानै ओंखायनो दायो आङो खोन्थानोसै जोंहा बाबुनि नामखौ दोननाय जाबाय आरोना लोगोफोर मनिदीप दोनबाय ना बाबा नाम दोनबाय ना सना नोंखो ओमफ्रायो आयु बाबाया मिनिदो नै आबा सना आंनि मिनिलायथारदो सोरबा गोबाङानो माने बाबुखौ माला फेसखौ देखायगोन होननानै सोंहरगासिनो आरोना माला देखायगोन होनना सोंहरगासिनो ओमफ्राय बिनि गेजेरावनो आरो माखासेया होनहरदों आरोना कमेन्टआव बाबुखौ दानो फेस देखायथ'नाङा दानो फेस रिभिल खालामथ'नाङा होननानै बुंहरदों आरोना ओमफ्राय आरो माखासेया आरो माला देखायगोन नायनो लुगैथारबाय सनाखौ बिराद नायनो लुगैबाय होननानै बयबो कमेन्ट हरगासिनो फेसबुकआवबो भिडिअ होबाय थायो नालाय हासबेन्डआ फेसबुकआवबो इउटुबावबो सोंहरगासिनो आरोना ओमफ्राय जोङो सानदों आरोना लोगोफोर दानो देखायथ'वा होननानै ना लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा थाबैनो नुनो मोनगोन दायो एकदम उन्दैथारथ' नालाय सनाया एकदम गोरलैना गोबाङानो गोबां खोथा बुंहरो नालाय सोरनिखौ लागोन जालायलाङो सोरबा बुङो जेबो नङा देखायजायो सोरबा बुङो देखायथ'नाङा आब' दानो एफा उन्दैखौ बिदि होननाबो होनो ओंखायनो जों न'आव दा रायलायनानै माने आंनि हासबेन्डआबो बुंबाय नालाय दा होथ'नो नाङा दा होथ'वा बिदि होननानै बुंबाय नालाय उनावहाय खोन्थानोसै गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन ना बयबो नायनो नागिरगासिनो सनाखौ बयबो एक्साइटेडनो खोन्थाहरबाय थायो कमेन्टआव मादै मोना आयं मोना मामा मोना बयबो नायनो नागिरबाय थायो नोंखौ सना बाबुआ नै जि मोजां उन्दुलांबाय आरोना जाखांबाय नालाय ना बाबा
बिसिनायाव दोननोसै ना इयाव दोन नों थाफा फैदो